दुंहाव थासारिनि जाहोनाव सा 600 सुबुंफोरनि जिउ खहा आसामनि साबानिबो बांसिन दावबायग्राफोरनि जिउ खहा नंगौ ओरैहाय आसामाव गोबां बिबांनि अखा हागासिनो दं नाथाय मक्कायाव गोबां दुंहाव थासारि सोलिगासिनो दं जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि जिउ खोमानो गोनां जादों मक्कायाव दुंहाव थासारिनि थाखाय थैनायनि अनजिमाया 3 गुन बांदों मक्कायाव गासै थैनायनि अनजिमाया गासै सा 600 जाबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो बेनिनो सा 60 जिउ गोमानाय सुबुंफोरा भारतनि दावबायारिफोरमोन होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों नंगौ जोबोद दुंहाव थासारि जानायनि जाहोनाव सासेनि उनाव सासे गोथार थावनि दावबायारिफोरनि जिउ खहा जादों आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला थांनाय बोसोरावबो सा 240 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफए बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा एचएस नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइएफए बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, ओटी टेक्निशियान, आईसीयू टेक्निशियान, रेडियोल'जी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफए बीएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।